खुलुमबाय रायजोफोर आं नोंथांमोननिसिम जे गुसुङैनो जे टपिक लाबोलायबाय दाख्लै जे आं नोंथांमोननो जे मैदेर जे आंनि बागानाव गाफायनाय देखायदोंमोन आं बेखौ दिनै निस्सय एवहोबाय आरो बिदिखौ नायलांजोब माबायदि जायो। नै बाव आंनि गय फुलि बागान फिसा फिसा दङ देनां बेखौनो आङो बैयाव जे माबा बायबायबा बेखौनो गायसनगोन आरोखि बेनोनो बेजोंबो हाग्रा जाबाय गिदिर देरहांबायानो जे बेफोरजोंनो माखासे गायनानै लानानै इयुनाव जेबो साख्रि गैया बाख्रि गैया बेफोरजोंनो जे जोंनि थाखाय इयुननि फिउचारखौ जे फिसा फिसौ फोरोंलांनाय फोलावलांनायाव बेबायदि खालामनानै लाखायाबा जेबो सर्स गैया जाहैबाय। बेखायनो बेफोरखौ जे इयुननि फिउचारनि थाखाय खालामनानै लाखानाया गोनां होननानै आंबो सानो आरो जायफोर सेंग्राफोर फंबायमोन बा नोंसोरबो बेबायदिनो जुदि खालामनानै लाखायोबा मोजां जागोन। नै बेनो नै जाबाय माखासे लांदां नुबाय दाख्लै जे मैदेरा गाफायलांनानै एसे बांद्राय नङा एसेल' गाफायदों आरोखि दा बेखौ रायनानैबालाय माथो मोनबावनाय। नै हाजिराफोरना सिंग्रा आरो साहा लाबोबाय हैनोसै आरो गोसो होनानै एवदों बिथांमोनहा उफाय गैया ना हाग्राबोथ' दोनजाया जाहैबाय ना आदै बेनो नै आंनि गय बागान गोबां बेखौ 5 बोसोरसोनि उनाव फिथाइ थायनाय मोनहैगोन ना मोनहैया बेयाव गय बागानाव अबेबा फिसा अबेबा गिदिर नुदों आरोखि दाख्लै जे नोंथांमोना आं जे मैदेर जे सिफायनाय जेनो नोंथांनो जे हगारदोंमोन बेनो आरोखि दा नैबे फुलिया फिसा फिसाया थांनाय बोसोराव गायसननाय आरोखि दा गोबां मानसिफ्रानो बेबायदि सोरबा इयुननि थाखाय मावनानै लाखाया ना दा नै आंनि बे आदै आरो आदामोनखौ हाजिरा एवहोदों एवाब्ला गोबां हाग्राफोर जायोबा बेबायदिनो आबादफ्रा मोना बेखायनो जाहाथे जों जेबो साख्रि गैजायिया बेबायदि इयुननि थाखाय मावनानै लाखायाबा माखासे न'खर जेखांनायाव जेबो आन्दा हारायनाय बायदि जायो आरोखि बेखायनो नैबेफोरखौ सिगांनो जे बैसो थाखानाय समाव मावनानै लाखायाबा उफाय गैया आरोखि दा ओंखायनो बेखौ सिगांनो एसे गायनानै लाग्रोखाबाय। दा आदै दा नोंसोरथ' गोबाव माबा संसार जाबोबाय दा बे संसार जाबोनायाव आदैमोनहा नै दा माखासे दानि जे सेंग्राफोर बिसोर दा संसार जागोन बिसोर गथ'फोर माखासे बेखारफोर दङ दा बेखौ मा बुंगोन आदैयालाय? बेखार थानायाथ' बे बेखारा जाहैखाबाय साख्रि गैला बाख्रि गैला न'नि आबाद नङाबालाय माजोंथो संसार जानो बिफां लाइफां गायनानै एसेबाबो आबाद मावनानै गावनि न'खरखौ फोथांनानै जानांगोन उफाय गैयाना आजिखालि जुगावथ' साबेसे साख्रि मोननो बेनो आरो दा नैबे आदैमोनखौ आदै आरो आदामोनखौ आं माबा एवहोदों हाजिरा एवहोदों बिथांमोना आं बुंनाय मथे मावफैदोंमोन आरो जिखुनु हक जाया माने दा बेखौ 5 इयार्स 5 बोसोरसोनि उनाव जे फिथाइ मोनहैगोन मोनहैया बेखौ फिथाइ मोनहैगोन बायदि सानो आरोखि मोनगोन नैबाव देरहांबायानो दा बे जायगायावबो गोबां मैदेर फैबावो आरोना दासिमावबो आंनि दाख्लैनि थालिर गायदोंमोन नैबे थालिर गायनायखौ बै सिनि साम्फा नैबे मालबहगबो दङ जाहाव नैबे जाहाव दं आरोखि थालिर जाहुखौ जाफैयो आरोखि गोदै जानांगौ थारमाने माया मालबहगा गोखा बेखायनो माखासेखौ सिनि साम्फाफोरखौ जाया आरो मालबहग बेखौबो जायै जानांगौ गोदै ना बेबोथ' ओमफ्राय
जाहाव बेखौबो जायो आरोखि। दा नै दाख्लैनि बिसोरखौ नै जेबो खालामाखै। आयौ आयौ नै हाग्रायानो जा हाग्रा जाबाय दिनैसो एवनो मोनबाय नै बाब एवदों बेजों नोगोद हाग्रासै बोखि एवनांगौ आयौ दैज्लांना जा हाग्रा नै गय बिफां दं बावबो मालिक फोसाबाबा बोरै मोजां थानो ना।